एक्सिडेन्ट जादों आरोना बारा गिदिर खालामला रायजोफोर नैबे लेथेथेखौनो जाहोनानै संसारखौ जुरिलांसिगोन बिमाखौ नायदो 30Kनि स्पेसियेल भिडिअ बेनोमोन आरोना आदैमोन बरायबाय नोंथांमोनखौ नैबे आंनि खाना बबा चेनेलाव फिन खेबसे आरो दिनैबाव माने फाइनालि माने 30Kनि स्पेसियेल मोनसे गोसोनिफ्राय आंनि हांख्राय हरनाय अननाय आरो सिबिनाय आइ आफा बिदा फंबाय बयनिसिमबो साबायखर बावनाय थाबाय मानो होनोबा आंनि चेनेलखौ दिनैनि बे समाव माने 30K खालामना होनायनि थाखाय माने बयनिसिमबो आसा खालामहरनाय थाबाय आरोना खुलुमहरनाय थाबाय साबायखर बावहरनाय थाबाय आइ आफा बिदा फंबाय आरो आदै मादै आयं बोराइ बेन्थ' बयनिसिमबो माने आङो साबायखर बावहरबाय नोंथांमोननि अननायाव दिनै 30K कमप्लिट जानायनि थाखाय स' भिडिअखौ माने दिनै 30Kनि स्पेसियेल बानायनो सानबाय आरोना 30Kनि स्पेसियेल भिडिअआनो जाहैबाय जों माने दा बिखुनजोनाव दंफैयो आरोना माने बियावनाव फैदों आरोना 30Kनि स्पेसियल भिडिअ स' नायलांदो दिनैनि भिडिअखौ चलो फाइनालि माने 30Kनि स्पेसियेल भिडिअआ बे जाहैबाय आरोना बिलाइनि 30Kनि स्पेसियल भिडिअ आइ थिननायखाय आफा थिननायखाय लायदोंमोन आं गलाब बिबारखौनो नंदोंमोन आं गावरां दे स्पेसियेल नोंनि थाखाय बियो 30K जानायनि थाखाय आरोना बिलाय मा थाखुमायखो स' माने सफैबाय आरोना जों दा मल जाखावसै माने आंखौ गारनांगौ थांनो बोरै मानसिया फैगोन नामा न'आव आइ मालाबा न' मोनफैबाय नामा अ माने दायो आङो माने बिखुनजोनाव सफैबाय आरोना बिखुनजो दं बारा रायज्लायजाया आरोना फुरा इन्जय लानोसै आरोना दिनै 30Kनि माने आंसो खालामनांगौमोन ओमफ्राय आं दा मालायनावसो फैबाय आरोना उफाय गैया 30Kनि सेलिब्रेसन जाबाय आरोना आं सेलिब्रिटि माने इनभाइट खालामनानै लिंहरदों आरोना आंखौ बिखुनजोआहाय जोंना बिमायाहाय माने अमा जानोबा होननानै आरोना दा आङो सफैबाय आरोना बेफोर जाहैबाय बिसिनि गामि आरोना ओरैजाय LP स्कुल सोमखोर लाइमोन गामि आरोना बे न'आ माने आं थाफैसिगोन आरोना बेहाय लुनानै एबाराव स' माने भिडिअआ दिनैनाहाय एसे जोदोबहां जागोन आरोना मानो होनना बुङोब्ला बिखुनजो उनावथ' खुला जायाना बारा ओंखायनो स' नायलांदो भिडिअखौ माने दिनै माने बिखुनजोआ नैबे मानैनि गेजेराव मासे होनोसै आरोना आंखौ अननानै सेलिब्रिटि जानाय हिसाबै खान्थालजों होनोसै दिनै खान्थालजों हांसोजों फुरा इन्जय आरोना मा जालाबाय माने एसे सिरिसो आरोना आयौ बैसागु जाग्राफ्रा नायदो सिख्लाफ्रा सेंग्राफोर सोरनोबा नांगौ नामा 30K जानायनि बुरखाखौ देखायनोसै आं खनसे सिख्लाफोर नायथोंसै स' जोंहा बिमानि अमा फिसिनाय जोङो 30Kनि जाथावब्रा आयौ खय सिंगारखौ अमाया 40 केजि बारे बा देनजारलै नोङो ओमफ्राय फैसाया आंनो हरला फाननायनिया माने 30K जानायनि बिमाया आंखौ इनभाइट खालामबाय आरोना गावसिनाव अमा जानो होननानै नोंनावथ' फैसा गैखाया जादों आंखौ मोनथिबाय नै बिमा फिसा एखेखा सानैबो नायलाय एखे जायाबा जायो ना मामिना नै बिमाखौ नायदो 30Kनि स्पेसियेल भिडिअ बेनोमोन आरोना आदैमोन लोंनो गोसो जालायबाय माने 30Kनि स्पेसियेल भिडिअ बेनो जाहैबाय ना 30Kनि स्पेसियेल मये मामे बैसागुखौ मोसाया नोंहा दा जोंना बिमाया अनबाय आरोना आंखौ जोबोद अनदों दिनै गोसो गोरबोजों नाथाय बिमाखौ दिनै तामिलनाडुनिफ्राय थिनहरनाय जादों बिमा माने 30Kनि स्पेसियेला बेखौनो सानना लादो आदैमोन दुखु दा मोनसै माने ओरैबायदि बानायगोन सानसे समाव खनसेनो 1 मिलियन बास बानायसै एबाराव माने बानायदो आरोना थ' नायलांदो भिडिअखौ इन्जय
एन्टार भिक्ट'रि रेस होनदों नामा दा जों माने बैसागुनि नामाव खामनाय ओमफ्राय बिदै फिसिनाय होसिगोन आरोना नै जोंनाव दा माने एक सिनिया दा जागासिनो आरोना एक सिनिया डान्स जादों आरोना लागा भिडिअग्राफारफ्रा नायदो बिमाया माने 30K नि सेलेब्रेसनाव माने जोंनो ओंखाम खुरनानै जाहोबाय आरोना अनसुला फंबायाबो हाथाय एरबाय गय जाबाय दा जोंना बिमायाबो माने ओंखाम खुरनानै जाहोबाय माने जोंना जाखांबाय आरोना जों जाखांनानै गय जाबाय जोंना थांसै आरोना 30K सेलेब्रेसन इन्जय जोंनि न' बोरायाव नेखाबाय थायो जाम्बि जों सैथोखौ सैथोखा जोंहा खुनु लालस देखायनाय गैया रावनिबो जों रावनोबो बुंनानै लाया जोंनाव गारि घरा दं बलेर' बायदिसिना थाखा फैसा जोंना मावो ओरैबायदि मावो होनना जों सानला जोंहा गरिब नालाय गरिब जों अमाबो हाजार होनो हायो आंनि अमाया हाजार हो एबार नै आंनि हाबानि अमाखौ नायबानो जाबाय ना नोंसोर दिनै फाइनालि देखायनोसै आरोना एक्सुवेलि नायदो नोंनो हरो आंनियालाय बारा गिदिर खालामला रायजोफोर नैबे लेथेबथेबखौनो जाहोनानै संसारखौ जुरिलांसै जों माने बे लेथेबथेब अमाखौ जाहोनानै नोंथांमोननो जों बे संसारखौ जुरिलांनो सानबाय आरोना माने जुरिनायाव माने बारा गिदिर नाङा आरोना जुरिनाया एकनिफ्रायनो जुरिखायो जिर'निफ्रायनो जुरियो माने गोरलैनिफ्रायनो देरो बिफां लाइफां जासिनो आरोना माने जों बेखौनो रायजो राजानो जाहोनानै संसारखौ जुरिनो सानबाय आरोना दिनै ओमफ्राय नों बेखौ जों थेलेबलेब जाहोनानै जुरिनोसै आरोना दिनै संसारखौ टिकिनि स्पेसियेल केयार भिडिअ बेफोरनो जोब आरोना नोंथांमोननिसिम आङो लानानै फैबाय माने हायाबाबो नाजा लानानै फैबाय आरोना जा गेन्द्रि माव गावल' जाम गाव आंनिफ्राय जाफैबाय गावहा जाहोआ मारै होनदों बिमा 30Kनिया गावहा सानाव जाफैबाय ओमफ्राय आंनो जाहोफैबावा जाम्बि बिदि होनाब्रा नों गैयाबा आं गैयाबा नों जाम्बि बायदि नों गैयाबा आं गैयाबा नों नोंखौ नुफेरैखाय गिबाय फैदो जाम्बिलै नोङो जुलिखौ सोर लागोन आंसो लागोन जा ओंखामा भिडिअ बानायजानो लाजिलायबावो बिगुरा आदार जालायबावो जुलि लासिगोन होननायखाय दुगि हाजोआव मिन्थारदों मानसिया जुलिखौथ' आं लाखागोनानो बुरखाया माने इन्जयखौ नायफैदों आरोना बिमा थांसै जोंनाव फैदो अमाखौ लाफादो नों बाग्रा जादों अमाखौ नों बादो ना ओमफ्राय गारिखौ सालायग्रा जागोन जायो 30Kनि सेलेब्रेसन दा सेरेमनि दा मोजां भिडिअआ जाहैबाय नोंथांमोननि स्पेसियेलानो जाहैबाय बेनो आरोना मा साले मा ओंख्रि साले स' फाइनालि माने नायलांदो आरोना भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम थाबैनो 1 मिलियन साबसक्राइबार खालामना होदो आरोना 1 मिलियन साबसक्राइबार थाबैनो नङाबा नैबे बाल्थिंजों होगोन आरोना जोङो 1 million. So guys, the video. So